आंनि मुङा सिल्पा मोसाहारि आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय थिनालि सालगुरि होनो जोंनि गामिखौहाय बर्डार दादगारि माने बेयावहाय हाबा जानो फैदों जोंनि खुरमा जायो बेनावहाय जाथिनावहाय हाबा जानो फैदों आरोना हाबा दं नालाय जायगायाथ' बिराद मोजां गुसु थानोबो मोजां गयबारि हाग्राबारि बिराद मोजां थानो लोगोसे भुटान आङो बुंनो थाङोब्ला क्लास 10आवहाय माने जोंनि एरिया जोंनि जायगायानो माने कालचारनि मानसि बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा आरोना जोंनियावहाय एक्टर एक्ट्रेस गोदोनि एक्टर एक्ट्रेसफोरबो दङ प्लास मोसानाय मानाय जेरावबो माने जोंनि गामियावहाय दंजोबोआनो होनजायो आरोना बुरैनिफ्राय उन्दैनिफ्राय मोसाग्राफोर बिराद दङ दा बेयावनो आं थुलुंगा मोन्दोंबो होनजायो प्लास जोंनि गामियावहाय माने सासे आदा प्रडिउसार आरोना बेयो ओंखारदोंमोन दा जोंनि गामिनिनो बेयो मोनसे रां बर' सावथुन बेखौहाय शुटिं खालामनो आंजों माने रायज्लायनानैहाय रां बर' सावथुनखौहाय शुटिं खालामनाय जादोंमोन ओमफ्राय दा एसे प्रब्लेमनि थाखाय फैसा एसे प्रब्लेमनि थाखाय बेबायदिनो शुटिंआहाय खावसे बाखि थानानै माने बियो जायासै आरोना खालामफिननाय जायासै ओमफ्राय उनावहाय आङो बिदिनो प्रग्राम बिदिनो मोसायोमोन नालाय स्टेज प्रग्रामफोर मोसायो बिदिनो बेयाव ओंखारोमोन मायोमोन बेखायनो मोनथियोमोन ओमफ्राय दा आङो एक्सुवेलि गेमबो गेलेयोमोन ना गेम गेलेनायावबो आंखौ बिराद सिनायोमोन मानसिफ्रा ओमफ्राय सासे सार दङ थिनालिनि बेयो दा मा होनो बोरायनि रल लायो बिफानि रल लायो बेयो सार निर्मल सार बेयो आंखौहाय माने मोसानो लांदोंमोन गावनि जायगायावहाय गाव स्टेजावहाय मोसानांगौमोन ओमफ्राय गावहाथ' बोरायबाय नालाय मोसानो हाला गावनि जायगायावहाय आंखौ मोसानो लांदोंमोन मोनसे जायगायावहाय प्रिमियार श'मोन आरोना बेवहाय आङो मोसाहैदोंमोन गावनि जायगायाव लानानै थांदोंमोन दा बेयावनो आंखौ माने मोजां मोननानै बिदिनो रायज्लायनानै आंखौ मोनसे सावथुनावहाय बे आदा शिबराज दाउ मैना फिल्म प्रडाक्सननिफ्राय आंखौ मोनसेहाय एग्रिमेन्ट खालामबाय आरोना लोखिसारा जावैसोनि थाखाय बे मोनसे फिल्म आंनाहाय रिलिज जाबाय ओमफ्राय एलबामथ' बुहुद ओंखारबाय सिनेमानि सिगां सावथुन खालामनायनि सिगां आङो एलबाम खालामग्रोदों बुहुदनो बे आदा शिबराजजोंनो दाउ मैना फिल्म प्रडाक्सननिफ्राय आङो दोंथाम दोंब्रैसो आं एलबाम खालामग्रोदों बेनि उनावहाय बे फिल्मखौहाय खालामनाय जाबाय आरो प्रजेक्टआ गैथ'वा ओमफ्राय मोजां प्रजेक्ट फैयोबा आं खालामनो नाजागोन आरो मोजां प्रजेक्ट फैयोबा दे थेंक इउ